हाय गुड मर्निं लोगोफोर आं दिनै योगा खालामनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आं सानफ्रामबो योगा खालामबाय थाखायो, सप्तायाव सानथाम खालामो आं योगाखौ। आंनि योगा खालामनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। दा आं योगा खालामनोसै। दा गन्थंजों हां बोनानै आं खुगाजों हां हगारगोन। बिदिनो हां बोलाय हगारलाय खालामबाय थागोन आङो। दा बानायगोन आं अनुलोम बिलोम। दा बानायगोन आङो कपालभाति। दा बानायगोन आं बाय' प्राणायाम।
दा बानायगोन आं बाटारफ्लाइ। आङो सप्तायाव सानफ्रामबो योगा खालामबाय थायो। नोंथांमोना आंनि योगा खालामनायखौ जायाखैबा कमेन्टआव आरो जादोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। गोरोन्थि जादोंबाबो निमाहा होदो। आंनि योगा बायदि जादों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय। योगा खालामोबानो बेमार आजारफ्रा गायोनो। बे योगाखौ हिन्जाव माहारिफ्रा साफ्रोमबो खालामनांगौनो बाबा रामदेबआ बुंदों। दिनैनि भिडिअ'आ बाहायनो जोब्बाय। स' थेंक इउ बाय।